जय हिंद दोस्तों हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन जोङो दाखालिनिफ्रायनो जाबाय दे एसएससि नि माने अनलाइन एप्लाइ खालामनाय रिक्रुइटमेन्टआ जाबाय सोलिगासिनो दङ 17 तारिखनिफ्रायनो आं बे मिस ललिपपनि थाखायनो आङो बे भिडिअखौ बानायनो मोनाखैमोन आं नोंथांमोना आंखौ गोबां कुइसन खालामखादों आं मिथिखादों नोंथांमोना गोबां डाउट जागोन बायदिसिना मानो भिडिअखौ लाबोआखै होननानै सानबाय थाखागोन आं बेखौ सानखादों किन्तु आंहा माखासे प्रब्लेमफोर जादोंमोन बिनि थाखायनो आं भिडिअखौ बानायनो हायाखैमोन दा बे मिस ललिपपनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनो हायाखैमोन नोंथांमोन आरो गोबां आंहा बेफोरबायदिनो भिडिअ बानायनो गोनां गोबां दंमोन दा आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनानै होबाय नोंथांमोना जायफोरा एप्लाइ खालामाखै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लादो नै दाखालि 17 तारिखनिफ्राय जोंहा आगष्टनि 31 सिम थागोन आरोना आगष्टनि 31 सिम थागोन नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय बेयाव 10 पास जानाय जाथारनांगोन 10 पास जानायासो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनाय भिडिअखौ नायलांबाय थादो थ' नोंथांमोन दानिया फैदो जोङो क्रम ब्राउजाराव फैबानो जाबाय क्रम ब्राउजाराव फैनानै नोङो ssc.in.nic लिरबानो जाबाय बेयाव हाबदो बेयाव फैनानै नैबे फार्स्ट पेजआवनो हम स्टाफ सेलेक्शन एन्ड कमिशन गोल्ड होननाय दं बेयाव हाबबानो जाबाय बेयाव हाबखांनायनि उनाव निउ रेजिस्टार माने रेजिस्टार नाव बेयाव थुबानो जाबाय आरोना नैबेहाय थ' नोंथांमोन डु इउ हेभ आधार माने नोंहा आधार कार्ड दंना गैया होनना सोंदों बेयाव आधार कार्ड दंब्ला नोंथाङा आधार कार्ड नाम्बारखौ होब्लानो जाबाय बेनिफ्राय भेरिफाइ आधार कार्ड नाम्बार बेयावबो नोंथाङा आधार कार्ड नाम्बारखौ होनांगोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय आइडि नाम्बार बेफोरखौ होलायनाङा बेनिफ्राय नामाव फैदो सेकेन्ड नाम्बाराव नाम होनाय दङ बेयाव नोंनि नामखौ होबानो जाबाय बेनिफ्राय भेरिफाइ नेम बेयावबो नोंनि नामखौनो होनांगोन आरोना बेनिफ्राय नाम चेन्ज खालामनायखौ होनाङा बेनिफ्राय फादार्स नेमाव नोंनि फादार्सनि नामा मा बेखौ होदो भेरिफाइ फादार्स नेमावबो बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय मादार्स नेम नोंनि बिमानि नामखौ होबानो जाबाय बिमानि नाम ओमफ्राय भेरिफाइ मादार्स नेम बेयाव बिमानि नामखौ होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होदो डेट अफ बार्थ होबानो जाबाय नोंनि डेट अफ बार्थआ बेसेबां बेखौ नायना होदो भेरिफाइआवबो बेखौनो सेम होबानो जाबाय बेनिफ्राय नोङो मेट्रिक पास बेनिफ्राय मेट्रिक पासनि बेयाव नोङो सेलेक्ट खालामबानो जाबाय बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम लिरनाय दंखायो जोंना बेखौ होबानो जाबाय बे भेरिफाइआवबो बेखौ हो बेनिफ्राय रल नाम्बारा जाहैबाय नोंनि मेट्रिकआव एडमिटआव जिथुनाखि लिरनाय थायो बे एडमिटनिफ्राय जेरै फार्स्टनिफ्रायनो होबानो जाबाय बेसेबां लिरनाय थायो बेफोरबायदिनो बेखौ होनानै फुरा बहायजोब बेनि उनाव इयार अफ पासिं नोङो मा सनाव मेट्रिकखौ पास खालामनाय बेखौ होदो मेट्रिक पास खालामनायनि सनखौ भेरिफाइआव बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय जेन्डारावथ' नोंथांमोना मेल बा मेल होदो फेमेल बा फेमेल हिन्जाव बा फेमेल जागोन मेल बा हौवा जागोन आरोना भेरिफाइआवबो बेखौनो होदो ओमफ्राय लेभेल अफ इडुकेसनेल क्वालिफिकेसन बेयाव माने नोङो एक्सट्रा माबाफोर लानाय दंबा डिप्ल'मा लानाय दंबा डिप्ल'मा होनो हागोन बेनिफ्राय नोङो ग्रेजुवेसन जानायब्ला ग्रेजुवेसन होनो हागोन बेयाव आङो डिप्ल'मा होबाय आंहा डिप्ल'मा लानाय दंमोन नालाय बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो भेरिफाइ खालामना होदो भेरिफाइआवबो मबाइल नाम्बारखौ होबावबानो जाबाय बिनि उनाव इमेल आइडि होदो बिनि उनाव इमेल आइडि होखांनायनि उनाव नोङो स्टेटखौ होदो स्टेट बेफोर गासिबो जाखांजोबनायनि उनाव बेफोर गासिबो जाजोब्बाय बिनि उनाव नोङो नैबेहाय थांनानै सेभ खालामबानो जाबाय आरोना आंहा नै इमेल आइडियाव फैबाय बेयाव माने अटिपि फैगोन बेखौ कनफार्म खालामसै दायो कनफार्म खालामबानो जाबाय बेयाव मिथिबाय कनफार्म खालामदो कनफार्म खालामनानै जोंहा नेक्स्ट पेजआव फैगोन दायो पेज मोनथाम फिलआप खालामनांगौ दङ थ' नोंथांमोन दानिया सेभ खालामखांबाय सेभ खालामखांनायनि उनाव जोङो नेक्स्ट पेजआव फैदो नेक्स्ट पेजआव बेनिफ्राय नेक्स्ट पेजआवबो जोङो माखासे फिलआप खालामनांगौ दङ नोंथांमोना नायनो हागोन बेयाव केटेगरि हिसाबै नोङो एसटि जोंना एसटि बा जोंना एसटिआनो जाखायो जेनेरेल बा जेनेरेल ओमफ्राय अबिसि बा अबिसि एससि बा एससिआव होनो हागोन जोङो दायो माने एसटिआव बेयाव क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय आरो भेरिफाइआवबो नोङो एसटिआव क्लिक खालामनांगोन बेयाव भेरिफाइआवबो थुना होदो एसटिआवनो बिनि उनाव नेसनेलिटि नोङो इण्डियान होबानो जाबाय जोंनि सिटिजेनाथ' इण्डियाखा जोङो इण्डियाननिनो मानसि नालाय बेनिफ्राय आइडेन्टिफिकेसन मार्क नोंनि मोखाङाव माबाफोर दं नामा बेखौ होनांगोन दै नोङो थ' नोंथांमोन नैबे 13 नाम्बाराव आइडेन्टिफिकेसन मार्क होनना बुंदों नोंनि मोखाङाव माबाफोर दाग नांनाय दं नामा माबाफोर दाग दं नामा बेफोरखौ होनांगौ आंनियाव दा मोनसे मेगन खाथियाव माने खाफालाव दाग दं नालाय आं बे दागखौ होनोसै
थ' नोंथांमोन बिनिफ्राय नोङो नैबे 14 नाम्बारखौ न'खौनो हो ओमफ्राय नैबे 14 नाम्बार बे मोनसेखौबो न'खौनो होबानो जाबाय बेनिफ्राय पारमानेन्ट एड्रेस होबानो जाबाय पारमानेन्ट एड्रेसखौ नोङो फुल लिरजोब आरोना नोंनि गामि फुल लिरजोबानो जाबाय नोङो बेयाव पारमानेन्ट एड्रेसखौ गामिनि नामखौ थ' नोंथांमोन नोंथाङा माने गामि बिदिनो भिलेज बेनिफ्राय नोंनि पिन कड पस्ट अफिस गासिबो लिरखांजोबनायनि उनाव डिस्ट्रिक्ट लिरखांजोबनायनि उनाव नोंथाङा दायो स्टेटआव फैदो आरोना बे 15 नाम्बाराव स्टेट इउटि लिरनाय दङ बेयाव नोंथाङा जोंनियाथ' आसाम गोलैखायो नालाय आसाम होबानो जाबाय बेयाव आसाम सेलेक्ट खालाम बिनि उनाव आसाम सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आरो बेयाव डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनो होबावगोन डिस्ट्रिक्टखौ नोङो लिरबानो जाबाय नोंसिना मा गोलैयो जोंना उदालगुरि गोलैयो नालाय नैबे उदालगुरिखौ होबाय बेनिफ्राय पिन क'डआ जोंना 784507 पिन क'ड होदो बेनिफ्राय पारमानेन्ट एड्रेस सेम बाथाय बेयाव येस होदो माना बेयाव येस होबानो बेयाव जाहैखागोन नोंथाङा ओमफ्राय पारमानेन्ट एड्रेसा माने नोंना भिलेजआ गामिया बेलेगबाथाय नोङो न' होनानै नोङो एड्रेस फिल खालामफिननांगोन बिनि उनाव नोंना सेम बाथाय बेनो थ' नोंथांमोन बेयाव 18 नाम्बाराव सोंदों कन्टेक्ट डिटेल्स फर आदार नेशनेल्स माने बेयाव नोङो गुबुननि नामा होननानै सोंदों जोंथ' गुबुननि नङा जोंथ' इण्डियाननियानो जोंथ' बांलादेश नङा बेयाव नोंथाङा सेभ खालामदो इण्डियाननि बेयाव जेबो होनाङा आरोना बेयाव सेभ खालामदो सेभ खालामनायनि उनाव थार्ड पेजआव फैबाय थ' नोंथांमोन बेनिफ्राय जोङो रेजिस्ट्रेसन नाम्बाराथ' जोंना फैखाबाय बेनिफ्राय आइ एग्रि होना होदो आइ एग्रि होखांनायनि उनाव फाइनाल साबमिट ओमफ्राय नोङो टेग ड्राफ्टआवबो दोननो हायो जेनेबा नोङो फाइनाल साबमिट होदो नोंथांमोना जि मबाइल नाम्बारखौ होदों बे मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन बिनि उनाव जिमेइलावबो थांगोन जिमेइलाव अटिपि थांनायखौ सेकेन्ड नाम्बाराव होबानो जाबाय जिमेइल अटिपि बेनिफ्राय केप्स लक होबानो जाबाय केप्स लक होनानै नोंथांमोना साबमिट खालामदो साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेखौ सेभ खालाम बेनिफ्राय नोङो एप्लाइ खालामनो हासिगोन आरोना थ' नोंथांमोन दायो जोङो माने गोदान आइडि बानायखांनायनि उनाव रेजिस्ट्रेसन नाम्बार गासिबो मोनजोब्बाय नोंथांमोना बेनिफ्राय नोंथांमोना इउजार नेम रेजिस्ट्रेसन नाम्बाराव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय पासवर्ड होदो पासवर्डआव एसएससि रेजिस्ट्रेसन पासवर्ड जि नोंथाङा जि पासवर्ड बानायदोंमोन बेखौ होदो पासवर्ड होखांनायनि उनाव केप्स लकआव जि लिरनाय दङ बेखौ होनानै लगइन खालामदो नोंथांमोना थ' नोंथांमोननि इमेइलाव आइडि नाम्बारा थांसिगोन आरोना इमेइल आइडि थांखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन बे सबसे टपनिया नङा दे हम नटिस एप्लाइ एडमिट कार्ड एन्सार के रिजाल्ट बायदिसिना दं बेयाव थुनाङा नैबे गाहायाव फैबानो जाबाय गाहायाव फैनानै थ' नोंथांमोन बेनिफ्राय जोङो गाहायाव फैदो नैबेयाव प्रिन्ट एप्लाइ ओमफ्राय प्रिन्ट दङ हो बेयाव नोङो एप्लाइआव थुना होबानो जाबाय एप्लाइआव थुखांनायनि उनाव नैबेयाव नोङो नाम होनांगोन आंनाथ' नामफोरा नै होखांजोबखानायखा नै नाम चेन्ज मा चेन्ज बेफोरखौ आं होनांला दायो थ' नोंथांमोना फैदो दानिया नेक्स्ट पेजाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जिथुनाखि बै आइडि नाम्बार रेजिस्ट्रेसन आइडि नाम्बाराव जिथुनाखि नोंथांमोना एड्रेस फिल खालामदोंमोन बे एड्रेसा गासिबो फैखागोन आरोना बेयाव गासिबो फैजोबखागोन बिनि उनाव नोंथांखौ मा होनो होगोन बेयाव नोंनि बैसो बेनिफ्राय माने एसटि नोंथाङा नैबेहाय माने एसटि होबानो जाबाय बेनिफ्राय जुदि नोंहा एनसिसि सार्टिफिकेट लिरनाय दंब्ला सि सार्टिफिकेटफोर दंबा नैबेयाव येस होना होबानो जाबाय ओमफ्राय गैयाबा नो बेयाव आंना गैया नालाय नो होबाय थ' नोंथांमोन जायफोरा माने नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ बहा होनो गोसो जादों नोंथांमोना होबानो जाबाय नोंथांमोना बेयाव होनाय दंखायो नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय आङो बेयाव माने फार्स्टआव शिलं होदों शिलं बेनिफ्राय गुवाहाटि बेनिफ्राय इटानगर नोंथांमोननि गोसो बायदि होबानो जाबाय बेयाव नों अबे जायगाखौ मोजां मोनो नोंथांमोना होबानो जाबाय आं फार्स्टआवनो शिलं होदों बेनिफ्राय गुवाहाटि बेनिफ्राय स्टेटआ जोंनाथ' आसामखौ होबानो जाबाय बेनिफ्राय गाव गावनि डिस्ट्रिक्ट होनानै लादो डिस्ट्रिक्टआ जोंना उदालगुरि बेनिफ्राय नोंथाङा जुदि बेलेगनिफ्राय फैदोंब्ला बेयाव नोंथाङाथ' बांलादेश नङाना बांलादेशिबा नोङो येस होबानो जाबाय बांलादेशनिफ्राय फैदोंबा फैयाखैब्ला नो जोंथ' इण्डियानावनो जोनोम जाखानाय जों नो जागोन बियो ओमफ्राय बेयाव जोंहा गाहायाव फैबावदो बेनिफ्राय थ' नोंथांमोन जोङो बर्डार एरियानिखा जोङो डिस्ट्रिक्ट माने बर्डार एरियानिना बेनिफ्राय जोंना एस जाजोबगोन गासिबो केन्डिडेट्स बर्डार एरिया डिस्ट्रिक्ट जोंनिया बर्डार एरिया गोलैयो जोंना एस जाजोबगोन बेयाव थ' नोंथांमोना जि पस्टआव एप्लाइ खालामनो गोसो बिदिनो बबे पस्टखौ नोंथाङा बांसिन मोजां मोनो बेखौ पस्ट डिटेल्सआव थांनानै थुनानै नायबानो जाबाय थ' नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय बेयाव जोंहा एआव दङ BSF बिआव दङ CISF बिनिफ्राय डिआव दङ जोंहा SSB ओमफ्राय इआव दङ ITBP
एफआव दङ आसाम राइफल, बिनिफ्राय एइचआव होनाय दं एसएसएफ। नोंथांमोना जि पस्टखौ मोजां मोनो नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामब्लानो जाबाय। थ' नोंथांमोन दानिया आङो माने बेयाव पस्टखौ सेलेक्ट खालामबाय आरोना। आङो फार्स्टआव बिखौ होदों, बि माने जोंहा सिआइएसएफखौ आं बांसिन मोजां मोनो नालाय फार्स्टआवनो बेखौ होबाय। ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव होदों डिआव, डिआ जाहैबाय एसएसबि। ओमफ्राय आङो थार्डआव होदों एआ जाहैबाय बिएसएफ। ओमफ्राय फर्थआव होदों आङो इआ जाहैबाय आइटिबिपि। बेनिफ्राय जोंहा फाइभआव होदों आङो एफआ जाहैबाय आसाम राइफल। बेनिफ्राय आङो सिक्सआव होदों एइचआ जाहैबाय एसएसएफ। नोंथांमोना गावनि गोसो बायदियै सेलेक्ट खालामनानै होनो हागोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि इडुकेसना बेसिबांसिम बेखौ होदो। बिनिफ्राय स्टेन्डार्डआ जाहैबाय नोङो क्लास 10 पास, मेट्रिक पास जानाय जागोन। बेनिफ्राय नोङो स्टेटासआव बेयाव नोङो पास जानायखौ होदो। बेनिफ्राय मा सनाव पास जादों बेखौ होदो। बेनिफ्राय आसामनिफ्राय नोङो बर्ड सेकेन्डारि जोंना बेनिफ्राय गोलैखायो, बेखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय पार्सेन्टेज होबानो जाबाय, नोंथांनि पार्सेन्टेजआ बेसेबां बेखौ होदो। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैबानो जाबाय। गाहायाव बेयाव नै गासिबो एड्रेस नोंथाङा जिथुनाखि रेजिस्ट्रेसन खालामनायाव होखादोंमोन बेफोर गासिबो फैजोबगोन। बिनि उनाव नोंथाङा फट' आपल'ड खालामनांगोन। बेनिफ्राय सिगनेचार आपल'ड खालामनांगोन आरोना, नोंथांनि सिगनेचार बेखौ आपल'ड खालामब्लानो जाबाय। बे फट'आ जाहैबाय 50 केबिनि गेजेराव जाथारनांगोन आरोना, मिनिमाम 50 केबि, 20निफ्राय 50 केबिनि गेजेराव जानांगोन। बेनिफ्राय सिगनेचारा जाहैबाय 10 केबिनिफ्राय 20 केबिनि गेजेराव, 10निफ्राय 20 केबिनि गेजेराव जानांगोन आरोना। थ' नोंथांमोन माने फट'आ बांद्राय गोबावनि जानो मोननाय नङा, मास मोनथामनि बारा जानो मोननाय नङा आरोना, नङाबा एक्सेप्ट खालामनाय नङा बिसोरो। आं जिखुनु डेटखौ जानला मोनला होथ'बाय बेयाव, नोंथांमोना नायनो हागोन। बेनिफ्राय नैबेयाव केपचार होनाय दङ, बेयाव आइ एग्रि होबानो जाबाय। केपचार होनायखौ नोंथाङा केपचारखौ होनानै प्रिभिउ नोंथाङा नायफिननोबो हागोन। बेयाव खनसे प्रिभिउ होथारनांगोन आरोना। थ' नोंथांमोना प्रिभिउ होथारनांगोन। खनसे प्रिभिउ होखांनायनि उनाव नोंथाङा साबमिट फाइनाल खालामनांगोन। बेयाव गासिबो नोंनिया आइडिफोरा गासिबो जाजोब्बाय नालाय, नोंथाङा दायो साबमिट फाइनाल खालामदो। थ' दायो नोंथांमोना साबमिट फाइनाल खालामबाय नालाय, बेयाव एप्लिकेसन फर्मआ नुजाफैबाय आरो नोंथांमोना बिदिनो खालामब्लानो जाबाय। थ' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बयबो बुजिया नङा, बुजिखाजोब्बाय जानांसिगौ। एप्लाइ खालामना लादो नोंथांमोना, नायै गावनि मबाइलावनो एप्लाइ खालामनो हायो। नोंथांमोन मिथिबायना। आरो जायफोरा माने फट'खौ नोंथांमोना केबि साइजआव बानायनो रोङाखै, जुदि बानायनो रोङाखैबा आं बिनि थाखायबो भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाबानो जाबाय। आरो जायफोर आंनि भिडिअखौ नायनानैबो एसेबो बुजिथाराखै, जायफोरा नलेज हाबथाराखै, नोंथांमोना आंखौ इन्सटाग्रामाव कल खालामनानै सोंहरनो हागोन, इन्सटाग्रामाव मेसेज खालामनानै सोंहरनो हागोन। आरो जुदि नोंथांमोना गाव मबाइलाव बानायनो रोंथाराबा, नोंथांमोना आंखौ डाइरेक्ट आंनि न'आव फैनानै नोंथांमोना फैनानै सोंफैनो हागोन। नोंथांमोना डकुमेन्टस लाना फैब्लानो जाबाय, आं एप्लाइ खालामना हरगोन। आङो फ्रियावनो, थाइसेबो फैसा लाया, आङो एप्लाइ खालामना हरगोन। नोंथांमोना फैनो हागोन। जायफोरा आरो कन्टेक्टजों एसे सोंहरनो गोसो दं, इन्सटाग्रामाव आङो इन्सटाग्राम आइडिनि लिंक होनानै दोनदों, बेयाव नोंथांमोना फल' खालामब्लानो जाबाय। फल' खालामनानै इन्सटाग्रामाव मेसेज खालाम, आं इन्सटाग्रामाव थाब रिप्लाइ खालामो। थ' बिदिब्ला नोंथांमोन दिनैनि भिडिअ एसेनोसै। जय हिन्द, जय बर' हारिनि। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय।